Hi, what's up? Bari tong asa kalamu boy bener ho. Okay, let's talk about vlogging and vloggers. Vloggers me sorry. Vlogger lon bang. Okay, vlogger. Sasini sayalo ra legan tini hai. Nung ba udung ne alai, kintu ang bara isim garji nudre but jikunu ja biko bangsin garji nudna imdang. Sase vlogger dong wa couple are bisir sania. Okay, couple sare be YouTube channel mencegat bahai ya, huain jawa. So bini mua jahi bai SR goyari. Okay. Biराद गाज्रिसिन नुजा बे भिडिअखौबो प्लास जि थामनेल सामनेल होयो बेखौबो ओके दायो एसआर गयारिया व्लगारसो ओके बेनि वाइफ जों बेजों माने जेनेबाहाय फैयो भिडिअहाय स' नाय आं एगेन्स्ट नङा व्लगार्सफोरजों ओके व्लगार्सफोरनि एगेन्स्ट नङा बाट गोरोन्थियाव ना मायाव जाखो मिथिला बाट आंनावहाय रिकमेन्ड जाफैबाय ओके इउटुबाव रिकमेन्ड जाफैबाय बिनि भिडिअ मोनसेया ओके जाय भिडिअआहाय बे शेयार सिंजों हाबनाय बे रिकमेन्ड जाफैबाय Hello friends, दिनैहाय गोदान भिडिअ जों नोंथांमोनखौ and I watched that video and I was like they entertainment खालामदों but बिनि उनावहाय सानफिनबाय आं दे थिगानो दं ओमफ्राय व्लगार्सफोरखौ चेक खालामजोब्बाय आं व्लगार्सफ्रा मानो भिउस मोनो एनालाइज खालामबाय आं रिसार्च खालामबाय आं ओके मानो भिउस मोनो मानो एफाग्राब बिसोरनावहाय भिउस फैगासिनो बाट I saw one common thing कि बिसोरो जाय कापल्स व्लगारफोर दङ ओके मेइनलि आं होनदों आरो गर्ल्सखौथ' नायखायो मिथिखायो आं बाट कापल्सफोरनि बांसिन थांगासिनो दायोहाय स' एसआर गयारिनिखौ सानबाय आं देन आइ निउ देट कि इट्स बिकज कि बिसोरो गावसिनि वाइफखौ मेटेरियेल हिसाबै इउज खालामदों मोनसे बुस्थुसो इउज खालामनांगौ भिउस नांगौ बिसोरनिफ्राय राइट भिउस नांगौ बिसोरनिफ्राय बे हिन्जावनि थाखायसो भिउस मोनगासिनो जोंथ' आन्डार रेटेड बावसो जोंखौथ' सोर नायनो राइट जों मानो होनबा क्रिन्ज भिडिअ बानाया मानो होनबा जोङो एफाग्राब लाइक बेफोरखौ देखायनो हाया नाय आं बे खोथाखौ नै बयबो इन्सपायार जायो जाय नोंसोरनि साबस्क्राइबार बा जाय नोंसोरखौ नायो बिसोरबो सानो कि लाइक आंबो इदि बायदि जागोन इनि बायदि व्लगिं खालामगोन बाट जेब्ला बिदिखौ नुयोबा बिसोरबो सानगोन ना हेट आंबो इदिनो बाहायनांगोनलै सिख्ला लाबोनांगोनलै आंनि भिडिअआवहाय आंनि वाइफखौ लाबोनांगोनलै होमबासो भिउस मोनगोन खोमा बे सानो थ' नोंसोरो माने मा जाखो कि लाइक बेड इनफ्लुयेन्स खालामगासिनो बेड मटिभेट खालामगासिनो गाज्रियै मटिभेट खालामगासिनो गाज्रि लामाखौ देखायगासिनो एसआर गयारि अन्नानै बुजि ओके नोंबो हाबा जानाय बुजिनाय दं नोंनावबो एफाग्राब बुजिबो नङा जानो हागौ नोङो मेचुर जाबाय दायो नोङो हाबा जानाया एसे बुजिसिननांगौ बांसिन बुजिनांगौ मिथिबाय बाट दाबो मा नुनो एकदमबारे फेम नांगौ क्लाउड नांगौ नों हिन्जावखौ बेसेबां बाहायबाय नों क्लाउड लागोन सि I'll say you one thing okay जोंबो जेनेबा मोनसे खोथायावहाय नायो बयनिबो भिडिअ नायो आंबो नायो इउटुबार हिसाबैबाबो आं नायखायो सोरबा होनो साबस्क्राइब खालामोमोन बाट दायो आं सानो नाय बिराद मानसिफ्रा बिग मांगि फैगो लाइक साबस्क्राइब खालाम आंनिखौबो चेनेलखौबो I'll say you one thing work hard गाज्रि लामा मालाबा थांनाङा गाज्रिजों माने नोंसोर गाज्रि जाफानाङा बेखौनो आं होनो लुबैयो बेफोर जि नोंसोर ब्लग नुयोना कि लाइक हिन्जावखौ देखायदों सिंजों साफायनाय साजों साफायनाय देखायगासिनो ओरै सोरबा ओरै दख'ना फुनायखौबो थाम्बनेइलाव लगायगासिनो बिसोर बायदि साननाङा प्लिज अननानै नोंसोर क्लिन बानाय हाइजेनिक भिडिअ बानाय नायगोन ओके नोंसिनावहाय प्रपार साबस्क्राइबार्स फैगोन मोजां नायग्रा फैगोन नोंसिनावहाय टार्कि नायग्रा फैनाय नङा गाज्रि नोजोरजों नायग्रा फैनाय नङा दायो बे एसआर गयारि नोंनो मिथिखायो नोंनि बे भिडिअआवहाय नोंखौहाय बांसिन नोंखौ नायाखै बैखौसो नायदों कि नुगोन नामा प्राइभेट पार्टखौ नुगोन नामा बेयाव बे हिसाबैसो थांनानै नायहैदों एसआर नोंबो बुजिखायो ओंखायसो नोंसोर इदि भिडिअ बानायो आं अननानै होनदों जाय व्लगार्सफोर आरो जाय मोजाङै व्लगिं खालामदों हेट्स अफ फर इउ बाट जायहा सानदों कि लाइक आं बिदि खालामनानै भिउस लागोन मागोन प्लिज अननानै बन्द' खालामदो मानोबा गथ'फोर दङ गथ'फोर दायो देरफुनाय गथ'फोर दङ जोंनि बर'नि गथ'फ्रानो दङ मिथिबाय बिसोरखौ माने बरबाद खालामनांला बिसोरखौ बिदि दिमागाव सोनांला कि बिदि गाज्रि खालामबासो भिउस मोनो होननानै मोजां मावनानैबो भिउस मोनो होननानै देखायब्रा नोंसोर बिदिनो गाज्रि देखायगोन बा मा लाब मालाय मा फोरोंगोन नोंसोरलाय मा इनफ्लुयेन्स खालामगोन नोंसोरलाय बे गाज्रिखौ इनफ्लुयेन्स खालामगोन नामा आं बेखायनो लुबैनाय
प्लिज डोन्ट फलो दिस काइन्ड अफ थिंग्स यार बे गाज्रि गाज्रिखौ फलो खालामा इन्सपायर जादों दे जेबो नोंहा व्लगिंखौ इन्सपायर जादों बा दे नोंबो मोजाङै व्लगिं खालाम ओके जाय साबस्क्राइबार्सफोर दं भिउवार्सफोर दं इसोरखौ आं होनो लुबैयो नोंसोरो मोजाङै व्लगिं खालाम जेबो इसु गैया भिउस फैगोन साबस्क्राइबार्स फैगोन लासैबाबो फैगोन पेशेन्ट दोन स' बिसिमल'सै एन्ड लाभ इउ अल एन्ड पिस आउट